वेलकाम बेक टू गोरलै चेनेलाव फरायसा बिथांमोनखौ फिन खनसेबाव बरायफिननाय जाबाय। जों दिनैनि बे खोन्दोआव नोंथांमोनजों सावरायगोन चेप्टार 2निनो आद्रा थानाय कुइसनफोर। दा गिबियावनो जोङो बेवहाय पेज नाम्बार 28आव थानाय कुइसननि सोंनायनि फिननायखौ जों डिसकास खालामनो नागिरदों। दा आं सोंनायखौ फरायसा बिथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नागिरबाय। बेवहाय नाम्बार 1 सोंनाया दङ पेज नाम्बार 28नि। बेवहाय सोंनाय 1आ दं नोंहा ए आरो बी मोननै गलिलाव दं। गलिलाव ए नि pH माना 6 आरो बी नि माना 8। हाइड्रजेन आयननि खाब्रांथिया माबे गलिलाव बांसिन, माबे एसिडारि आरो माबे खारदैयारि? थामहिनबा जोङो बे मोननै गलिलाव दंमोन, मोननै बिकाराव जायखिजाया मोनसे मोननै आइजेंआव, बेनिफ्राय जोंखौ मा दिहुननो होदो बिसोरनि मा मोनसेया एसिडारि जागोन, ए आव जागोन ना बी आव जागोन, बेनि जोंखौ दिहुननो होदो। दा बे सोंनायनि फिननायखौ जोङो एक्सप्लेन खालामनो हागोन ओरैबायदि। बे सोंनाया पेज नाम्बार 28नि कुइसन नाम्बार 1निमोन। दा बेनि फिननायखौ जोङो जास्ट मोननै बिकार लाबाय। सापस हमना ला बे मोननै आइजेंआव नैबे मोनसे ए होनना सानना ला, ए बिकार, आरो बे जाबाय बी बिकार। दा बेवहाय ए आव मा दङ pH, नैबे ए नि pH माना बेसेबां दङ 6 आरो बी नि pH माना दङ होनाय कुइसनाव 8। दा बेवहाय सोंदो जेब्ला बे गलिलाव नैबे मोनसे ए गलिलाव pH नि माना 6 जायो अब्ला मा आखु दिन्थिगोन, आरो जेब्ला नै pH नि माना 8 जायो अब्ला बे गलिलावआ मा आखु दिन्थिगोन बेखौ सोंनाय जादों कुइसनाव। दा बेनि सोंनायनि फिननाया जाबाय बेयो एसिड आखु दिन्थिगोन जेब्ला जों मोनदोंमोन एसिडआ 7नि सिङाव फैयोबा बेनि आखुआ एसिडारि जायो, आरो 7नि गोजौआव थांबा बेनि आखुआ खारदैयारि आखु जायो। दा बे सोंनायनि फिननायखौ जोङो ओरैबायदि लिरनो हागोन, आरो एसिडआ माब्ला जागोन, एसिड जायोब्ला हाइड्रजेन, थामहिनबा नैयाव H+ आयना इनक्रिज जालांबाय थागोन जेब्लानो 7नि गाहायथिं फैगोन, आरो नैयाव OH आ इनक्रिज जालांबाय थागोन जेब्ला बेयो आगसिनिफ्राय आगदा फारसे थांलांबाय थागोन। दा बे सावगारिनिफ्राय जोङो बेनि सोंनायनि कुइसन नाम्बार 1नि सोंनायनि फिननायखौ जों लिरनो हायो। गलिलाव ए आव हाइड्रजेन आयननि गोसारथिया बांसिन, खाब्रांथिया बांसिन जागोन नैबे ए आव। गलिलाव ए आ एसिडारि, बेनि थाखायनो हाइड्रजेन आयन थानायनि थाखायनो गलिलाव ए आ मा जागोन, एसिडारि जागोन। नाथाय गलिलाव बी नि pH माना 8, जाय pH नि माना 8 जानायनि थाखाय बेयाव OH आयननि खाब्रांथिया बांसिन जागोन, आरो जेब्ला OH आयन थागोन अब्ला जोङो बेखौ मिन्थियो बेयो मोनसे खारदैयारि आखुनि होननानै बेबायदि लिरना होब्लानो जागोन। बेनिफ्राय नाम्बार 2 सोंनायनि फिननाया मा फोरमायदों, आं कुइसनखौ फरायसाफोरनो दिन्थिना होनाय जाबाय। बेवहाय सोंनायाव दङ गलिलावनि आखुआव H+ आयननि खाब्रांथिया मा गोहोम खोख्लैयो? थारमाने मोनसे गलिलाव H+ दङ, बेनि आखुआ मा जागोन बेखौ सोंनाय जादों। दा बे सोंनायनि फिननाया जाबाय नाम्बार 2 सोंनायनि फिननाया जेब्ला आं नैबे सावगारिनिफ्रायनो फरायसा बिथांमोननो बुजायनो नागिरबाय। दा सापस हमना ला नैबे मोनसे pH स्केल होनना सानना ला, बे 0निफ्राय 14सिम। दा जेब्ला मा बुंदों कुइसनाव H+ आयन ना खाब्रांथिया जागोन, थामहिनबा नैबे H+ आयना जागोन, सोमजिगोन, अब्ला बियो मा आखुथाय मा गोहोम दिन्थियो होनना सोंनाय जादों। दा बे सोंनायनि फिननाय जों बे pH स्केलनिफ्रायनो जों बुजिनो हायोदि फरायसा बिथांमोना बेखौ लिरब्लानो जाबाय H+ आयना जेसेबां बांसिन एसेबां एसिडारि आखुआ बांसिन जागोन। दा बेबायदि लिरना होब्लानो जागोन नैबे एसिड, थामहिनबा H+ आयना जेब्लानो सिंथिं फैयो अब्लानो एसिडारि आखुआ जालांगोन, बांलांबाय थागोन। दा बेबायदि लिरना होब्लानो जागोन गलिलावनि आखुआव H+ आयननि खाब्रांथिया मा गोहोम खोख्लैयो। दा बे सोंनायनि फिननाया जाबाय गलिलावनि आखुआव H+ आयननि खाब्रांथिया एसिडारि आखु दिन्थियो। बेबायदि लिरना होब्लानो जागोन। बेनिफ्राय नाम्बार 3 कुइसना जाबाय
नाम्बार 3 सोंलुनि जा फिननाय बे फिननायखौ डिसकास खालामनो नागिरदों। दा आं फरायसा बिथांमोननो सोंलुखौ एसे दिन्थिना होनो नागिरदों। दा बेवहाय सोंलुआव दङ खारदैयारि गलिलावबो H+ आयननि खाब्रांथिया मा गोहोम खोख्लैयो। दा बेवहाय खारदैयारि गलिलावआ मा जागोन? दहाय सिगाङाव मोन्दोंमोन मा गलिलावनि आखुआव H+ आयननि खाब्रांथिया मा गोहोम, नाथाय बेवहाय सोंदों मा खारदैयारि गलिलावआव आयननि खाब्रांथिया मा गोहोम खोख्लैयो। दा बे सोंनायनि फिननायाबो आं बेखौ फोरमायनो नागिरबाय। जोङो बे pH स्केलनिफ्रायनो बुजिफिननो हायो दि थामहिनबा जोङो नाम्बार 3 नि कुइसननि सोंनायनि फिननायखौ जों बे pH स्केलखौ नायनानैनो फोरमायनो हायोदि जोङो मा जादों बेवहाय pH स्केलाव H+ आयना जेसेबांनो आगसिनिफ्राय आगदा फारसेथिं थांबाय थागोन H+ नि आयना डिक्रिज जालांबाय थागोन, थारमाने खम जालांबाय थागोन। दा बेवहाय सोंलु बायदि मा बुंदों खारदैयारि गलिलावआवबो H+ आयननि खाब्रांथिया मा गोहोम खोख्लैयो बेबायदि सोंनाय जादोंमोन। दा बेवहाय जेसेबांनो बे आगसिनिफ्राय आगदा फारसे थांबाय थागोन अब्ला बेवहाय H+ आयना एसे खम जालांबाय थागोन, थामहिनबा बेयावबो थागोन 7 to 14 बेयावबो थागोन H+ आयना, खिन्थु जोबोर खम थागोन, बेवहाय एसेल' बिबांनि थागोन। दा फरायसा बिथांमोना बेनि फिननायखौ ओरैबायदि लिरना होनो हायो खारदैयारि गलिलावआवबो माने खारदैयारि गलिलावआवबो H+ आयनफोरा थायो, नाथाय OH आयननि रुजुनायाव H+ आयना जोबोद खम थायो। बेनिखायनो OH आयना बांसिन थानाय थाखाय गलिलावआ खारदैयारि आखु दिन्थियो। बेबायदि लिरना होब्लानो जागोन फरायसा बिथांमोना। दा बेनो बे नाम्बार 3 कुइसननि सोंनायनि फिननाय। दा फरायसा बिथांमोना बेखौ मोजां बुजियाखैबा सोंहरफिननो नाजादों। गोरा साननो नाङा फरायसा बिथांमोना। जों बे pH स्केलनिफ्रायनो मोजाङै बुजिना लानो हायो। जेब्ला बेयो एसे बिथिं थांगोन अब्ला बेयो मा जागोन एसे खम आखु दिन्थिगोन आरो OHआ बांसिन आखु दिन्थिगोन। बेनि थाखायनो बेयो मा जागोन खारदैयारि आखु दिन्थिगोन। दा बेबायदि लिरना होब्लानो जाबाय फरायसा बिथांमोना आं गोजौआव बुंबोनाय बायदि। बेनिफ्राय जोङो नाम्बार 4 सोंनायनि फिननायखौ जोङो एक्सप्लेन खालामनो हायो। दा आं सोंलुखौ फरायसा बिथांमोननो दिन्थिफिननाय जाबाय। दा बेवहाय नाम्बार 4 सोंलुआव दङ सासे आबादारिनि बिनि फोथारनि हाखौ हानि मा अबस्थायाव गोरान सुनै केलसियाम अक्साइड एबा गोथै सुनै केलसियाम हाइड्रक्साइड एबा सकजों सामलायनो गोनां जायो होननानै नोंसोर सानो। दा बे सोंलुनि फिननायखौ जोङो एक्सप्लेन खालामनो हायो ओरैबायदि। दा बे नाम्बार 4नि सोंलुनि फिननाया जाबाय फरायसा बिथांमोना सोंलुखौ बुजि मोनाब्ला खनले फरायनानै बुजिनो नाजा। आं बेनि फिननायखौ एक्सप्लेन खालामनो नागिरबाय। दा जों मोनथिगौदि लाइफांफोरनि pH सिमा, बे pH सिमाया जाबाय 6 आरो 8नि गेजेराव थायो। लाइफांफोरनि जा pH भेलु बे 6 आरो 8नि गेजेराव थायो। बेनि थाखायनो हाया एसिडारि जायो। जोंफोर जा आबाद मावनाय हा बेफोराव मा बे 6 आरो 8 pH भेलुआ थानायनि थाखायनो हाफोरा जायखिजाया आबाद मावनाय हाफोर बा बिफां लाइफां गायनाय हाफोर बेफोरो मा एसिडारि आखु दिन्थियो। एसिडारि जायो। बेनि थाखायनो मा जागोन आबादारिफोरा बे एसिडखौ होबथानो थाखाय हायाव आरो बांद्राय जुदि एसिड जायोब्ला बे हाखौ होबथानो थाखाय आबादारिफ्रा मा बाहायो सुनै हाब्रु एबा सक बेबायदि बाहायनानै बिसोर आबाद मावो। दा बेनि गुबै एन्सार माने लिरनो गोनां जायोब्ला फरायसा बिथांमोना ओरैबायदि लिरनो हायो। आं बेनि फिननायखौ मोजाङै एक्सप्लेन खालामनानै बुंफिननाय जाबाय। लाइफांफोरा pH सिमा 6, 8नि गेजेराव साबसिनै थांना थायो। बेखायनो हाया एसिडारि जायोब्ला आबादारिफ्रा हायाव सुनै हाब्रु एबा सक बाहायो। दा बेबायदि लिरना होब्लानो जागोन फरायसा बिथांमोना। दा फरायसा बिथांमोना बे सोंनायफोरनि 1, 2, 3, 4 सोंनायफोरनि फिननायखौ मोजाङै बुजिबाय जानो हागौ आरो जों नेक्स्ट पेजआव जों सावरायगोन बिदिनो बे सोंनायनिनो बे
चेप्टारनिनो जों सोंनायनि फिननाय सावरायगोन। दा जों सावरायगोन पेज नाम्बार 33 नि सोंनायनि फिननाय। दा बेवहाय 1 नाम्बार कुइसनाव दंमोन। आं कुइसनखौ खनसे फरायसाफोरनि सिगाङाव दिन्थिनो नागिरबाय। दा बेवहाय पेज नाम्बार 33 नि गिबि सोंलुआ जाबाय CaOCl2 खौसेनि साधारन मुङा मा? दा बे सोंनायनि फिननाया जाबाय दा पेज 33 नि सोंलुनि फिननाया जाबाय बेयो मा जागोन जेब्ला CaOCl2 बेनि जोंखो खौसेनि साधारन मुङा मा? बे खौसेनि साधारन मुङा जागोन ब्लिचिं पाउडार। थामहिनबा जों सिगाङाव मोनबोदोंमोन बे साबजेक्टखौ डिसकास खालामनायाव जों मोनबोदोंमोन बे खौसेनि मुङा जाबाय ब्लिचिं पाउडार। बेनिफ्राय नाम्बार 2 सोंलुआव दङ। बे नाम्बार 2 नि सोंलुआ जाबाय बेवहाय नाम्बार 2 सोंलुआव दङ क्ल'रिनआ माबे मुवाजों फिनजाथाय जायोब्ला ब्लिचिं पाउडार सोमजियो? थामहिनबा जोङो मुवानि नामखौ क्ल'रिनजों मा मोनसे मुवा फिनजाथाय जायोब्ला ब्लिचिं पाउडार सोमजियो बेखौ लिरनो होदों। दा मुवानि नामखौ लिरना होब्लानो जाबाय। दा मुवाया जाबाय दा बे मुवाया जाबाय सुनै दै। सुनै दैजों आरो क्ल'रिनजों जोङो फिनजाथाय जाहोनानै ब्लिचिं पाउडार सोमजिहोयो। आरो बेनि जा फिनजाथाय जों बे फिनजाथायखौ ओरैबायदि लिरनो हागोन माबोरै जों बे ब्लिचिं पाउडारखौ मोनो। बे जाबाय CaOH2 प्लास Cl2 CaOCl2 प्लास H2O। थामहिनबा नैबे क्ल'रिनजों माबे फिनजाथाय जाखो? नैबे CaOH2 बेखौ जोङो मा बुंनो हायो? गोथै सुनै एबा जोङो बुंनो हायो बेखौ केलसियाम हाइड्रक्साइड। बे फिनजाथाय क्ल'रिनजों जानानै मा सोमजिगोन? मोनसे ब्लिचिं पाउडार आरो दै सोमजिबाय। दा बेबायदि ब्लिचिं पाउडार सोमजिनायनि बे मोनसे फिनजाथाय। बेनिफ्राय जोङो नेक्स्ट नाम्बार 3 आव सावरायगोन। दा बेवहाय नाम्बार 3 नि कुइसना जाबाय गोरा दैखौ गुरै खालामनो बाहायनाय सडियाम खौसेनि मुं लिर। दा गोरा दैखौ जों माब्ला गुरै खालामगोन? बे गुरै खालामनो बाहायनाय सडियाम खौसेनि मुङा मा? बेखौ लिरनो होदो। दा बे नाम्बार 4 नि सलुसना जागोन बा फिननाया जागोन बेयो सडियाम कार्बनेट। जों सडियाम कार्बनेटखौ गोरा दैखौ गुरै खालामनायाव बाहायनाय जायो। आरो बे सडियाम कार्बनेटनि जा रासायनारि फर्मुला बे फर्मुलाखौ जोङो लिरनो हायो Na2CO3। बे जाबाय रासायनारि फर्मुला। जोङो नामजों लोगोसे रासायनारि फर्मुलाखौ गोसोआव लाखिनाया मोजां। दा बे सडियाम कार्बनेटखौ जोङो गोरा दैखौ गुरै खालामनायाव बाहायनाय जायो। दा फिननाया जाबाय बे। बेनिफ्राय नाम्बार 5 नि सोंनायनि फिननाया जाबाय आं दिन्थिना होनाय जाबाय सोंनायखौ। बेवहाय दङ प्लास्टार अफ पेरिस आरो दैनि फिनजाथायखौ दिन्थिनाय मोनसे समानथाय लिर। जोङो प्लास्टार अफ पेरिस आरो दैनि फिनजाथायखौ दिन्थिनाय मोनसे समानथाय लिरनो होदों। जोङो बेखौ साबजेक्टनि सिङाव बा फरानि सिङाव नायोब्ला फरायसा बिथांमोना बुजिगोन आरो दिहुनना लानो हागोन बे सोंनायनि फिननायखौ। जायखिजाया आं फरायसा बिथांमोननो बे सोंनायनि फिननायखौ होनो नागिरबाय। सरि आंहा नैबे एसे गोरोन्थि जाबाय। सडियाम कार्बनेटनि फिननाया जाबाय बेवहाय नाम्बार 3 निसो सोंलुनि फिननायमोन। आं नाम्बार 4 खौ एक्सप्लेन खालामनाय जायाखै। दा नाम्बार 5 खौ गिबियावनो एक्सप्लेन खालामनो नागिरबाय। नाम्बार 4 खौ बे 5 नि उनाव एक्सप्लेन खालामसिगोन। दा बेवहाय सोंलुआव दंमोन प्लास्टार अफ पेरिस आरो दैनि फिनजाथायखौ दिन्थिनाय मोनसे समानथाय लिर। बे समानथाया जाबाय जों समानथायखौ लिरनो हायो 2CaSO4 इन्टु हाफ अफ मा H2O प्लास H2O। बे जाबाय। बेनिफ्राय जों मा मोनगोन? फिनजाथाया 2CaSO4 इन्टु 2H2O। जेब्ला जिबसाम आरो नैबे जिबसाम नैबे मोनसे मा प्लास्टार अफ पेरिस। बे प्लास्टार अफ पेरिसआ माबाजों दैजों फिनजाथाय जानानै मोनसे जिबसाम सोमजियो। दा बेनो जाबाय मोनसे मा समानथाय। बे समानथायखौ लिरनो होदों।
दा बेबायदि लिरना होब्लानो जाबाय बेनिफ्राय आं नाम्बार 4 खौ डिसकास खालामफिननो नागिरदों नाम्बार 4 खौ जिहेतु आं डिसकास खालामाखै आं डाइरेक्टलि फाइआवसो थांनाय जादोंमोन दा बेवहाय नाम्बार 4आ दंमोन सडियाम हाइड्र'कार्बनेटनि गलिलावखौ फुदुंब्ला मा जागोन फिनजाथायनि समानथायखौ लिरनो होदो जों फिनजाथायनि समानथायखौ लिरनो हागोन बे फिनजाथायनि समानथाया जाबाय सलुसन नाम्बार 4 नि सलुसना जाबाय 2NaHCO3 Na2CO3 प्लास CO2 प्लास H2O बेबायदि जागोन फिननाया दा बेवहाय सडियाम हाइड्र'कार्बनेट नैबे मोनसे सडियाम हाइड्र'कार्बनेट जाबाय बेनिफ्राय मोनसे मा सोमजिखो सडियाम कार्बनेट सोमजिबाय बेनिफ्राय कार्बन डाइ अक्साइड गेस आरो दै सोमजिबाय जेब्ला सडियाम हाइड्रजेन कार्बनेटखौ बिदुं होयोब्ला बेयो मा सोमजियो सडियाम कार्बनेट सोमजिगोन कार्बन डाइ अक्साइड गेस सोमजिगोन आरो दै सोमजिगोन बेनो जाबाय बे 4 नाम्बार सोंलुनि फिननाय दा फरायसा बिथांमोना बेफोर गासैखौबो मोजाङै बुजिबाय जानो हागौ आसा खालामो गासै फरायसाफोरा बेनि जा सोंलुनि फिननाय बेखौ बुजिबाय आरो जों उननि भिडिअ बिदिनो बे चेप्टार 2 नि आद्रा थानाय कुइसनफोरखौ सावरायफिनगोन थेंक इउ फर वाचिं बाय बाय